Godan hasode. Moजां नुदोंना आब'? Ibu teh ya. Di hak kamu ini lah. Kompas sudah. Si bekar gizem mani udah lagi gumun ya. Manam? Denisa. Manam? Denisa. Masa yang आंनि ससा जाबायानो खुलुमबाय and hello my darling subscribers दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांनि सेराव नुजाफैफिनबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो स' दाना भिडिअखौ स्टार्ट खालामदोनोसै आं भिडिअफोरखौ ओरैनो माने जानला मानला समाव एंगारगासिनो दङ मोनसे दानके फर्मेल मोनसे टाइम लानाय जायाखै माने आंनि लाइफआव जा सानदि जा जागासिनो दङ एकदमबारे रुटिन बाय रुटिन माने जादो लोंदो थांदो फैदो माने सब माने जि रुटिन बाय रुटिन जागासिनो दङ जेबो इन्टारेस्टिं जेबो जायाखै बेनिखायनो आं सानबाय दिनै जिहेतु आं मोनसे रेसिपि बुंगोन नामा बुंगोन बेखौ जिखियानो जाया माने आं मोनसे गोदान इन्टारेस्टिं मोनसे बुस्थु ट्राइ खालामनो नागिरदों आं लाइफआव दिनैसिम मालाबाबो ट्राइ खालामफेराखै आं थांनाय समाव 1 मान्थसो जाबाय नामा आं बेलेगखौ खालामनाय नुदोंमोन बेनिखायनो आं सानबाय आंबो ट्राइ खालामनोसै मानो होनबा जोंनि बारियावनो माखासे टमेट' थाइसोनानै दङ आरो मोनजोबनानै हामा जालांजोब्बाय माखासे दंबावो बेखौ आङो दिनै सस खालामनो होननानै सानबाय आरो माबायदि जायो मिन्थिला स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो नोंथांमोना जाय जाय आंनि हलिनि खाना जानायनि भिडिअखौ नायदों मिन्थिखागोन आंनि माथोआ बै सानखालि माने लास्ट भिडिअ जोबजासिम माने माथोआनो पुरा गोमालांखादों ओमफ्राय दाबो मोजाङै हामाखै मानोबा आं दै गुसुबो लोंगासिनो दङ आरो हराव फेन लायो बेनिखायनो हामाखै बाद बाखि लोमजानाय एख' गैया खालि आंनि माथोआल' मोजाङै हामाखै हामलांगोन लासैनो स' बांद्राय रायलायनायखौ दोनथ'नोसै आरो भिडिअखौ स्टार्ट खालामदोनोसै मैगं खानोसै थायनानै दङ जोंनि बारियावनो चिकेननि फिथाइ लेस्रा आरो बै मोनसे माबायाव दङ फोथाराव फान्थाव बेखिनियानो आं गासिबो मुवाफोरखौ माने रेडि खालामखानानै लाबाय दाना बानायदोनोसै माबायदि जायो फार्स्ट टाइम एक्सपेरिमेन्ट खालामना नायनोसै गावखौनो आंनि बिलाथि मैगं मोनजासिम आङो एसे थाबायनानै फैनोसै जोंनि दादा सासे थैदों स' बिनिनो दिनै मैयानिफ्राय ओंखाम बावगासिनो दङ दिनैबो ओंखाम बावनायाव मानसिफोर फैदों स' सोर सोर फैदो नायनि आङो जोंहानि न'आव उनखैजायनो एकदमबारे नांजाबनाय न'आ जों जाङानिजों दादालानिजों स' खेबसे थांनानै फैहैनि नैबे जोंनि लामा मेन लामा बेनिफ्राय जोंनि सकआव थांनाय लामाया बेखैजाय थांनानै टार्निं लानांगौ अब्लानो मोनहैगोन बेनिफ्राय बे लामानिफ्राय जोंहानि न' बेनिफ्राय नैबे बाथरुमखैजाय हाबलांबानो दादालानि न'खौ मोनो नैखैजाय संगासिनो दङ ओंखाम मा नाम Denisa. मा नाम Denisa. मा जायो आं नोंनि मा जायो मा हायबो खामा मा नाम नैबे मा नाम कुनु मा नाम मामु मामु कुनाल मा लिरो कुनाल दास नों मा नाम
लामानिफ्राय नुहुरनाय सिन नैबे जोंनि गामिनि गथ'फोर मा नाम मा मुं बेसेबां थाखोआव फरायो बा थाखोआव नोंनि मुङा मा बेवहायसो मोसागोन ना मोसाया बैसागुआव मोसानो फैदो जोंनिथिंबो कालारा बेलेग जादों ना मबाइलाव बेलेग দেখা পাইছি না এইটো চকলেট কালার না मबाइलाव कालार बेलेग जायो हि गोदान हास'दो आंनि बिलाहिया जाबायानो मोनबाय दाना बेखौ सरनोसै सारा बेफोरबायदि रुखांबाय बेखौ रुखांनानै दा नैयाव सरग्रोनानै लागोन इयाव बिनि गुटि बेगरफोराबो ओंखारलांदों बेगरथ' थानो मोना ससाव बेनिखायनो जोङो बेखौ सरग्रोनानै लागोन बेजों बेनि उनाव मोनसे गुबुं सान्द्रियाव आरो सरबावगोन दा नैजों सरग्रोना लानोसै फार्स्ट स्टेप सेकेन्ड स्टेपाव जों बेलेग गुबुं सान्द्रिजों सरगोन जोंनि बिलाथि रोसिया टमेट' रोसिया गोदौबाय दा जों बेयाव थिंख्लि होनोसै थिंख्लि बेनिफ्राय आं संख्रिबो होबाय केमेरायाव उथियासै बायदि मोन्दों आङो बन्द' खालामथ'नानै लादोंमोन बावनानै थाबाय दासो गोसोआव गोलैदों बेनिफ्राय आं दा संख्रि होखांबाय सिनि होखांबाय आरो थिंख्लिखौबो होखांबाय दा आङो चिलि पाउडार सामससे होनोसै नोंथांमोना गावनि गोसो बायदि होनो हागोन जुदि नोंथांमोना फालौ जानानै मोजां मोना अब्ला नोंथांमोना फालौ गुन्दै होआब्लाबो जागोन एसे बेलेग बानायबाय आङो एक्सट्रा बानायबाय रेगुलारनिफ्राय दा बेखौ जों गोदौनानै एसे गथा जानो होनोसै आंनि ससा जाबायानो आं दिनै फार्स्ट टाइम खालामदो नालाय बेनिखायनो एसेल' खालामनानै नायबाय आङो बेयाव आं लास्टाव मोननोसै समनि 5 मिनिटसो सिगाङाव माबा होदों आङो जालुक इसे देनानै होदों आरो जाब्रां इसे जाब्रां आरो जालुगा एकदम टटेलि अपसनेल नोंथांमोना जुदि मोजां मोना होनो नाङा आं ओरैनो स्वीट ससफोरखौ मोजां मोनखाया बेनिखायनो आं एसे स्पाइसि खालामनो थाखाय बेफोरखौ होदों आरो भिनेगारबो होदों आं 1.5 सामस नोंथांमोना गावनि जखाव होब्लानो जाबाय बे एसे बुरजामोन एसेखौ आं आङो खालामखांबाय ससखौ इसेल' जादों आरोना आधानिबो खम थेवबो जागोन आं दिनै ट्राइसो खालामनो नायदोंमोन बानायनाय जायो ना जाया मोजां जादों नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायनो हागोन मानो होनबा न'नि बिलाथि माने फान्थाव गोजाफोराथ' गाज्रि जालांजोबो ओरैबायदि मोनबाथाय जमा मोनजोबनानै जाख'हायै बिदि जालाङो नोंथांमोनाबो बेफोरबायदि बानायनानै दोननो हागोन आरो जायफोर आंनि भिडिअखौ दिनै मोजां मोनदों लाइक हो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोननि मिजिं लानानै दिनैनि थाखाय बाय बाय आरो थेंक इउ अटलि आंनि भिडिअखौ आंखौ हेल्प खालामनो हानायनि थाखाय थेंक इउ दे थेंक इउ बाय बाय बुं बाय बाय थाबाय दे